खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2025 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन जेरावबो जाफुंसारगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन मावलांनाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन रांखावरियाव मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोनि बोलोआ दिनै बांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ बहाबा दावबायोब्ला एबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव मोजां होनजायो मोनदों रांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसार जानो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन मावलांनाय खामानिफोरखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेरलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोरलांगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन नेगेटिभबो साननाय फैनो हागौ मावलांनाय खामानिखौ मावफुंनायाव माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन समाजाव मानहानि जानांनोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायनो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट
दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैलांनोबो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो हानाय नङा। गियाननि जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। सोरजोंबा थगायजानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थानो हागौ। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायनोबो गोब्राब जानोबो हागौ। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफोरा देबर नांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। मावलांनाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। गोदान थांखि लानो गोब्राब जागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो दिनै गोब्राब जानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा लोगोजों बहाबा लोगो मोनलायनोबो हागौ। गोसोआव नाथाय नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हायैयाव गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ। सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु खालामनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। मावलांनाय खामानिफ्रा माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोनि साननायफोरा देबर नांगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ। न'खराव एना एनिबो फैनो हागौ। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ दिनै मोननो गोब्राब जानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। मावलांनाय खामानिफ्राबो माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। रांखावरियाव मोजां, गोबां धोन आरजिनोबो हागोन। अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। मोनफ्रोमबो खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हायोब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावलांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहायाबो मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरा जेरै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन।
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ सानना फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ नखराव बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नायजानानै लाइमोनफ्रा जोबोर खुसि जानोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।